साला Togrwn नोङो आंखौबो गदाय लानो नागिरदोंमोन ना नोङो आंखौ गदाय लाबाथ' नों भाइराल खालामखागौमोनलै ओरैबायदि डेन्जार स्टिं मानसि आरोना नोंना Togrwn हा आङो Konjita Khou Garna Kemprai लानानै बेंगालर जोंखौ नागिरबाय थानो नाङा आरो निउसफोराव जाला मेला दाखा Togrwnजों आंजों थांनोसै जाहानि हौवाखौ Konjitaया लायना सोंलाय लादोंसै बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे गोनां आपडेट भिडिअ आं लानानै फैदों थ' Konjita बर'आहाय गावनि फिसायखौ गारनानै थांबाय थ' बेनि उनावहाय Togrwnनि जाथाया मा जादों नोंथांमोना रावबो मोनथिया नङा होमब्ला लोगोफोर Togrwnआ हिन्जाव गदाय लाबायना लायाखै ना लागोन बेनि थांखिखौ सोरबाफोर मोनथियाखैबो जानो हागौ थ' नैबे मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय भिडिअआ मोनसे नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट जानानै थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायोब्लासो बुजिगोन आरोना लोगोफोर दायो Togrwnआहाय हिन्जाव गदाय लामारसिगोन ना लामारा Konjitaया गारखांनायनि उनाव बिथाङा मा खालामनानै दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर साला Togrwn नोङो आंखौबो गदाय लानो नागिरदोंमोन ना नोङो आंखौ गदाय लाबाथ' नों भाइराल खालामखागौमोनलै ओरैबायदि डेन्जार स्टिं मानसि आरोना नोंना Togrwn हा आयौ थात्स माबायदिलै नों Togrwn आयौ आंखौथ' नोगोद गदाय लानो फुस्लायबाय थाखादोंमोन दा नोङो Togrwn ओमफ्राय आं नोंनाव गदाय थाङोब्लाथ' नों आंखौ कारेक्ट नों भाइराल खालामखागौमोन आरोना डाइरेक्ट आरोना नों आंखौ भाइराल खालामखागौमोन दा नुबाय दा हिन्जावखौ माबायदि भाइराल खालामखोना नों Togrwn हा बिदिसो आरोना नोंनि गोसोआ आयौ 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 थैदो नोङो सिथोब गोजौआव फासि नांनानै थैदो नोङो लासिं सिंनो थानांला नोङो गावनि हिन्जाव गावनि अनसुलि बिजिखौनो बेबायदि भाइराल खालामनो लाजिला नोङो हो लाजिला अबे गुदुङाव हाबना दं नोंलाय दालाय एन्जर गुदुङाव हाबनानै दङ ना अबेबा फाहार खनानि हाजो गुदुङाव हाबना दं नोंलाय A few moments later आङो Konjita Khou Garna Kemprai लानानै बेंगालर जोंखौ नागिरबाय थानो नाङा आरो निउसफोराव जाला मेला दाखा Togrwnजों आंजों थांनोसै जाहानि हौवाखौ Konjitaया लायना सोंलाय लादोंसै आंनो नांला जों Togrwnजों थांसै बेंगालर थांदो बारा गोजान खारनाङा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर Konjitaखौ गारखांनायनि उनावहाय Togrwnआ दायो हिन्जाव गदाय लागोन ना लाया थ' लोगोफोर नोंथांमोना मोनथिबाय जे भिडिअखौ नायनानै गोदोलायनो Togrwnआहाय निजिरा बर'खौहाय खावलायदोंमोन आं नोंखौ गदाय लागोन होननानै बेफोरबायदि आरोना लोगोफोर दानि भिडिअ नङा बे गोदोनि भिडिअखौहाय बिथां जितु निजिरा बर'आहाय Togrwnखौ लानानै थांखिनानै फोरमायदों नोंथांमोननि सेरावहाय थ' बेनिनो आरो नेक्स्ट मोनसे भिडिअआहाय जिहेतु Kempraiआहाय बेंगालराव Togrwnखौ लानानै खारगोन होननाय बेफोरबायदि भिडिअआ बिथांमोना गोदोहायनो ज' थानायाव गावसोरनो माने रिल्स भिडिअ खालामदोंमोन नोंथांमोना बेखौ रियेल दा सान सोरबाया बेखौनो रियेल साननानै नोंथांमोना गोबां गाज्रि कमेन्ट्सफोर खालामनो हागौ आरोना लोगोफोर थ' बे मोनसे भिडिअनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव बयनियावबो निमाहा बियो लोगोसे Kemprai सिस्टारनिसिमबो आं निमाहा बियो नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव जास्ट फानि हिसाबैहाय खालामनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि दा मोनसे आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ जेन फोलावबावलासै नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे चेनेलावहाय आरो जोबथारनायावहाय नोंथांमोना बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय